Hello guys, welcome to my big car vlog. Này đã picnic जानो थांनो नागिरदों. मै थांनाय जायो मिथिया. बुङालाय आइफवालिबो होनदों, बोरैबाला निज्लागुरिबो होनदों, बोरैबाला मोनाबिलिबो होनदों. मोनाबिलि थांलायनो. मोनाबिलिबो होनदों होननायालाय. थाङो. फैदो थाङोबा फै. थाङोबा फै. फैदो. दा फैगासिनो फैदो होनलांसै. So guys, मै थांनाय जायो, जोंबो जेबो मिथिया आरो थांग्राल'. जास्ट ओरैनो थांनायसै मै थांनाय जायो. ओमफ्राय दा देखायलांनोसै आं मै थांनाय जायो. दे भिडिअ'लाय चलो. Bye. Tay như con mình pe bát bengkol. Wow. Bagrang sih hari aku kaya siri apa bagrang sih bos bangkol bagrang apa oh iya ada bagrang sih jangan itu bazar jaga sini bengkol bazar में आएगा video. So guys, नै दा मास्क लायबाय नै ब्रै माबाबो लाबोफाबाय बिथारि लाबोफाबाय दा दामसिलांसै नै मास्कबो बायना लायबाय बिथारिबो लायबाय नै जों आरो ओइबे गोजानो बरिया बान दामसिलांसै एबार so guys भिडिअ'लाय भिडिअ'खौनो नायलांबाय थादों बोरैबाला इन्टारेस्टबो बानायलांगोन so So guys, singarफ्रानो जोङो सानै लाबोदों
सानै लाबोदों सिंगारफोरखौ जोंनिया गला abang खनो आरो जोंहा सानैजों बे गोबाख्लायनासो खनो आरो गाइस सानै लाबोदों जों दा नै जों ओरै मोनफैबाय दा मोनाबिलियाव थांगोन नालाय मोनाबिलिजों फैबाय जों मोनाबिलि लामा थांग्राजों दहाय गारियाव खोन्थाबोनो बावदों ओमफ्राय नै दासो बुंफैबाय आं दा मोनाबिलियाव थांगोन जों डाइरेक्टनो दा गेटआव देखायगोन आं डाइरेक्टनो मोनाबिलिनि गेट मोखाङाव नुहैनो मोनगोन गाइस नुदोंब्ला नायलांदो भिडिअ'खौ जोबजासिम सकासनि दाम मोनबाय वेलकाम मोनफैबाय गाइस दा नै हाबजेनबाय गेटआव नायलांदो गाइस बिदिब्लालाय भिडिअ'खौ लामानिफ्राय लांगासिनो मोनफैबाय गासिनो जोमै बादि माबायदि नुदों केमेरायाव सकासदा आं गेटनिफ्राय 1+ जों खेबगोन गाइस दा 1+ जों खेबगोन आं दा गाइस ओरै दा गेटनिफ्राय 1+ जों सकास मोनफैबानो नायदो मोनफैबाय गाइस नै ओरै फैसा लाखियो Never know. Alright, yeah. Got in the. Mình thuê bay chúng ta nhớ được hai cái tham công với cái bus đúng không? Ai sẽ là nhớ được cái bus này. Sakash đã hấp bay này kia đi ra được bay nơi. Ở đây kia đi ra hấp bay được cái này hấp bay được. Ôi ông xin bao đâu thôi gì cả. Gã sẽ dừng ở đó cùng ba. Ở đây về đây. Ở đây bỏ thịt cái gì mà dày cả rồi. Nere bazar zadı. Nere honuk boray bodong. Boraya. Ore begrip ore bu cutting ko sa. Bisna lana थांदोंलै गाइस नै लामाल' दोनदों Sokastor Boria Oh ya aduh lah kayu euy Danger मानसि जादों नामा माथो नुवाखैनो मानसिफोरखौनो
मोनफाना ओरै बेरायलाबायनायसैलाय ओरै बेरायहैनायसै ओरैहाय मावला मोनफैबाय दा एबार बेरायहैनायसैलाय ओरै बेरायलाबायनायसै ओरैहायनो फट' लालादों नै गास ओरैबो गोमजोबो आरो गासिनोबो गोमलाबायजोबो माखौ खोनासङो जाखो दा बांद्राय मोसादलाबायनांगौ गाइस So guys, start nih, jalan aja malah gini ya. Big lagi, hoi, besar ke danau. Ada dalam mana sih guys? So guys, CV for you. For you. Let's go. Jalan naik dulu, kawai lainnya, naik deh, kawai lain aku, hebre mapre deh, ada ini. Ada dia stray bawa bisang gusi bawa di jengбong kaca lagi bawa nih, naik sing kat lain sini apa? Bahasa mana tahu guys, dah bikinan tahu. So guys, ini berawal gak kena nasi, berawal leader pernah ini dulu. No, maka bos mana mereka ingat salah. Angga kelap ini nang guys nih, mau keluar cuma saja. Mama powder sama langsung nih guys, makanya ane balanya powder aja sih nuzuk mana. Sawas dorek, palang mainnya sih lawan bro. OnePlus video खालामनो guys OnePlus आंनि मबाइलाव दोनथ'बाय आं OnePlus खालामनो नायदों माबायदि नुयो केमेराया कमेन्ट खालाम फट' लानायफ्रा नायदो नै मेरला दंलाबायो ओरै बेरायफैलायगासिनो ओरै फट' लागासिनो नै डिएसएलआरजों बरिया हाबनायनि नै बरिया ओरैबो जालादों नै ओरै ज'बानो आरो नै केमेरा खेबजाग्राफ्रा ओइ बा डिएसएलआरजों खेबजाना माबायदि मोनदों गोजोनबाय खेब गाहाम जाबाय नै ओरै लागासिनो आरो सासेयावनो बरिया नालांदो भिडिअखौ नायलांबाय थाखाय जोबजासिम गासैखौ लायलायबाय नै जोङो ओरै होबोलायबाय नै ओरैहाय पसां गोदानलै मुइ लायो ला गोसो बायदिनो नुवाखै आसोला माबाबो लादोंना अब्ला बिफाङाव गाखोना लासालाया नैसे फारि लाइन थाङो नै लाइन खारलांलायखायो नै बिफाङाव गाखोना लाला साबसिन गाहाम साले
एबार नैबे थांनायसैलाय नै बे थांनानै नैबे थांनायसैलाय नै लाइन खारो ओमफ्राय आं थांनायसैलाय एबार बिसोर थांखांजोबला आं थांनायसैलाय रा बरियानो लाथ'ले आं गाइस बाबायलै दिस्लारजों लाबाय थासैया OnePlus भिडिअ बानायगासिनो नालाय OnePlus आ हेभि आरो OnePlus जों बांसिन मोजां नुसिननाय बायदि मोनदों आं अ थांनायसै र' ओरै बाजारजों फैलायबाय नै गाइस भिडिअ थांनाया ना फुरि जाहैनोसै फुरि जाहैनोसै हरैथो हाबनायनि अफिस साना लगायनाय लानायसैलै गाइसनो आरो बानायबाय नै दा फुसकारि बानायसै जोङो नैबाव नै गाइस नैबाव संगासिनो जोङो दाबो नै दामसिगासिनो खाथियावनोखा नैबाव नै जोङो फट' लागासिनो लागाव नाना नैया थान्दा आराम बिन्दास हाजो मोनहां मोनलायदों गाखोखांबाय ओरै गाखोबाय नांदों नारै लामा नारबाय था गाइस मोसाना नायदो एबार नै बरिया मोसादों ओरैहाय ओंखाम जालाबायनाय ओरैहाय आं गेजेरावखा नै ओरै सोरगिदिंनो गासैबो ओरै गिदिं गेजेराव ओमफ्राय आङो जा ओंखाम जानाया लागावनाय एबा जासिनायसै नै आङो गेजेराव आरो रावखौबो माबा खालाय आरो मोखां नायलाय होसिनायसै नै गाइस जायोबा नै हा होन बेदरनानै enggak menang kai, kapan janisnya? Enggak menang kai? Kasih nih deh, nggak jasi kasih nih. Sekarang ini lana nih rek mau apa, butuh apa? Nisnya kamu ini nih. So guys, ini benar nih lambat, kamu kop bener. Baik. Boleh tak? Mulai hari ini, sesuatu mana siapa yang kan? Coba, jangan banyak.
So guys, tap boy bye nơi. Bye bye. Bye bye Manabile, bye bye. Bye bye Manabile, bye bye. So guys, bye bye đã ơi. Bye bye. So guys, tap boy bye nơi. Get wow. Fernando, Jali. Oh my God, water. My God, finally दा नै जोंना मा होनो निजला सोमफ्रायलाय लांबाय मोनाबिलिखौ बाय गुड बाय होननांसिगोन आरोना नै वाव